फैगौ 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिया माबे दानाव जागोन? फैगौ 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि थाखाय यूपीपीएल दोलोआ साखाफारा जाबाय नामा? आथिखालनि समाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल आरो गुबुन गुबुन मिटिंफोराव 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि सोमोन्दै सोंथि सोङोब्ला यूपीपीएल दोलोनि दैदेनगिरिफोरखौ यूपीपीएल दोलोआ 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव देरहागोना रोखा होननानै बुङो। यूपीपीएल दोलोआ थारैनो 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि इयुनखौ नोजोर होनानै साखाफारा जाबाय नामा? बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बेसेन गोसा बिबुंथि होनायनिफ्रायनो हमदांना लानो हायो। आङो साना जे 2025आव बीपीएफनि बिजाथि देरहागोन, 40टा समस्थियावबो बीपीएफनि बिजाथिया जेनजोबगोन। बिथां प्रमद बर'आ बुंदों, फैगौ 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव बीपीएफ दोलोनि सासेबो बिजाथिफोरा देरहानो हानाय नङा। मोन 40 बियाबावबो बीपीएफ दोलोनि बिजाथिफोरा जेनजोबगोन। बीपीएफ दोलोनि अरायसम मालायखौ गाज्रि बुंनाय, सोंखारिनाय, नङै बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनाय, बेबादि बीपीएफ दोलोनि बाथ्रा बुंनायखौ रायजो राजाफोरा मोजाङै मिथिबाय। राजखान्थिया अरायसम मालायखौ सोंखारिनाय, मालायखौ रायनाय, मालायखौ गाज्रि बुंनाय नङा। जुदि बीपीएफ दोलोआव बेबायदि थासारिया थाबाय थायोब्ला बिथांमोनहा 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव मोनसेबो बियाबाव देरहानो हानाय नङा होननानै बुंथिबावदों गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। आङो साना जे 2025आव बीपीएफनि बिजाथि देरहागोन, 40टा समस्थियावबो बीपीएफनि बिजाथिया जेनजोबगोन। मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिभ सिन्ता लानानै अरायसम मालायखौ गाज्रि बुंनाय, सोंखारिनाय, नङै बाथ्रा बुंफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय, बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय। आरो राजखान्थिया अरायसम मालायखौ सोंखारिनाय, मालायखौ रायनाय, मालायखौ गाज्रि बुंनाय नङा, बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। आरो बेबायदि थासारियाव दिनै बीपीएफआ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो कनस्टिटुयेन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा, बेयो रोखा जाबाय।